मेलखौ सामलायनाय मानगोनां सामलायगिरि ओमफ्राय जोंनि जंदुवार बे बियाबनि केन्डिडेट मानगोनां बिथां जिरन बसुमतारी आरो हांख्रायहरजानाय बाहाय बयबो महरगिरिफोर सोरबा आखिग्राफोर दङ सोरबा सावगारि बोग्राफोर दं सोरबा गारां बोग्राफोर दं बिथांमोनखौ मान होबाय ओमफ्राय आंगोनिबो आंगो रायजो राजाफोर आं नोंथांमोनखौ नोंथांमोननि खाथियाव आं नोंथांमोननो मान होबाय नोंथांमोनखौ खुलुमबाय दा रायजोफोर नुग्रोमोनानो हयथ' बुदां बल'खौ नोंसोर मिथिखाबाय बेलाय मा रोंगौ रोंनाया रोंखाथारा ओरैनो लेंबोनानै फैलाबायबाय आरोखि आं जिनिसा माने सोलायनाय नांगौ होनलागासिनो दं नालाय आरो दा ओरै दरंनिफ्राय उदालगुरिनिफ्राय बे जोंनि संकस दैसिम गिलु बालु माने इउपिपिएलनि दोहौ बार बारबाय दा इउपिपिएलनिल' बार बारबाय बयबो हारसा बर' राजबंशी बांगाल बाङालि मारवारि सावथालफोर बिथांमोना गासिबो आफाद सहैनो दिनै इउपिपिएलआव फैबाय गिलु बालु दोहौ जाबाय इउपिपिएलनि बारा बारबाय दा बे बारावनो आङो बिरबोफानाय बादिसो जादों रायजोफोर मिथिबाय आरो बारा जेरै बिरलाङो बेथिं थांफायाब्लाथ' मेगनाव बेंफोर हाबजानो गिनांगौ नालाय रायजोफोर ओंखायनो आङो बेबायदि फैनाय जाहैबाय आरो जोङो हेंथा थांनो हालिया जेराव देरहाखासिगोन देरहाखानायफोरजों थायाब्ला बोरै थानो नङाब्ला बाव जारला जाबावगोन दा बेनिखायनो आं सानो रायजोफोर भटखौ जोङो इउपिपिएलआवनो होनांगोन बिथांनोनो होनांगोन जाय देरहाखागोन बेनो होआब्ला नोंथांमोनहा बबेबा जुदि नांगाल जुंगालफ्राव होफ्लांगोन गावनि बे दाम गोसा भटफोरखौ नोङो डास्टबिनाव गारनानै होनाय बायदि जागोन मिथिबाय ओंखायनो बिथांनोनो हो दा दहाय जोंहा आफादगिरि जोंनि क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' हारिमु आफादनि आफादगिरिया थख' थख' रग' रग' बरनाय माखासे खोथाफोरखौ बुंलांबाय ओमफ्राय दा जोंहा जोंनिनो केन्डिडेट बिथांनिफ्राय आद्रि खालामथावै खौरांफोरखौ जोङो मोनगोन आद्रि खालामथावै बोसोनफोरखौ जोङो मोनगोन बिटिआरआव मा दं मा गैया बिथाङानो बेखौ थख' थख' बुंलांगोन गतिके आङो बुंला आं सासे बिटिआरखौ मोजां मोननाय इउपिपिएलखौ मोजां मोननाय हिसाबैसो आङो फैदों दिनै आं सानो खायसे माने बिटिआरआव जेबो गैया होनबाय आगोलाव बिटिआरआव जेबो बेले बड'लेण्डसो जाबाय होनना बुंगारदोंमोन सेपारेट स्टेटसो आरो नोंनियाबो नंखागौ नालाय दा लासैनो जेनजां गिनानै बिदि बुंजालालै बिटिआरआव जेबो गैला होननानै हाग्रामाखौ थोनबाय खोमा मानसिफोरा बेना बोसोनगिरिफ्रा दा जेबो गैया होनलांबाय दा बे जेबो गैया होननायखौनो माखासे जोंना माखासे मा होनो मेलेमजिबिफोरनो इन्टेलेक्सुयेलफोरनो आरो जोंनि कयेकटा बे माबाफोर एनडिपिनि माखासे मानसिफोरखौ थगायनानै बे खोथाफोरखौनो बुंहोलाबाय थायो जेबो गैया थगायबाय बिदि होनबाय थायो आरोखि दा आं सानो बिथांमोनहा बे फानजारियाव जोबनानै दोनजानाय दाउस्रिफोर बादि मोनो आरो मिथिबाय आबै गुमाखौल' मिथिबाय बेखौनो होनबाय थायो मिनिंखौबो मिथिया नङाना बिसोर आबैयाबा मा नायजादों आलासि फैगौ गुमा होननायाबा मा नायजादों मिथिखाया बे दाउस्रिया बिदि बादि मोनो आं बिसोर दा गतिके खोनासंलानो आं मिथिबाय बुंफ्लांलायलांबायसो मिथिबाय बुजानोबो गिलाय दा मा खालामनो दिनै रायजो राजाफ्रा ओंखायनो बिटिआरखौ आद्रि खालामनो नांला जोंहा बिथांनो भटखौ जोङो होनांगोन बिटिआरआ जोङो मावफुंजानांगोन बेखायनो मानोना बिटिआरखौ एनडिपि एबसु बिथांमोन ओमफ्राय रायजो राजा नोंथांमोनहानोथ' लाबोनानै बेखौ बोरै आद्रि खालामनो बिटिआरखौलाय नोंथांमोनहानोथ' दिनै हाइरड जथेहैनांगौनो रेलवे जथेहैनांगौनो सुबुं गौमा दंनो होननाय माइरं फानै गय फानै दाउ फानै मटर भारा दिहुन थांदों आन्दलनखौ समायना गेरेमसा महर मोनहोदों बे रायजो राजाफोरनि गासिबो नोंथांमोननि नाजानायजोंनो बिटिआरआ जादों होननानै आङो सानो आरोखि बेखायनो आद्रि खालामनो नांला जोंनि बेलट पेपारखौ जोङो इउपिपिएलआवनो होथारनांगोन आरोखि
आन्दलनाव दा जोब्बाय गोजोन आन्दलन होदों बुंदोंमोन गोजोनानो जाबाय दिनै नोंथांमोनहाथ' बे क'क्राझारफ्राव थांनो गियोमोन सानसे समाव आं नोंथांमोननि जारागुरियावबोथ' थाखोमा फैनांदोंमोन बेफोर जिनिसा गैला मिथिबाय माने थैनायखौ पस्टपन खालामनो थाखोमाबाय थानांदों आरोखि आं मिथिबाय दा बेफोरबायदि फाग्ला मानसिफोर बाब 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 आरो मोनसे दा ओंखायनो बिसोरजों माने खुंजानायाव जों थांनो नांला आरोखि सासे बिदिनो आगोल EM नङामोन जाम्बाथार उनाव EM जादों EM नङै समाव जाम्बाखा नालाय सानसे खिनाय जादों मानसिया मिथिबाय खिनाय जानानै डाक्टारनाव थांबाय डाक्टारा बुंदों आरोखि আপনার পায়খানা কিনুকু আছে होनदों आरोखि साथाय बेरा जाबाय आरोखि खिखौसो सोंदों माबा साथाय बेरा होनलाबाय आरोखि दा बेबादि मानसिफोरजों बोरै खुंजाबाय थानांगौ जाखो मिथिबाय साथाय बेरानो फाला खिखौसो सोंदोंमोन আপনার পায়খানা কিনুকु होननानै साथाय बेरा होनगारबाय मिथिबाय बिदि खि जायोलै फाग्ला फाग्ला दा रायजोफोर दा बेबायदि मानसिफोरजों बोरै खुंजानो जोङो गोरोंफोरजों खुंजानो थाखाय जोङो हास्थायदिनि जोङो दावहायाव बयबो मेंबाय मेंनानै जोङो दा बयबो रायजो राजाफ्रा खस्थ' मोनबाय मेंबाय जोङो बयबो गांबाय बयबो उखैबाय दा बिथांमोननि दैदेननायजोंनो जोङो एफा एफा गांनाय समाव मोनलोंगोन उखैनाय समाव एसे एसे जों मोनजाफागोन बेखौ जोङो आसा खालामनो हायो दानि बिटिआरआव दानि UPPनि दैदेनगोन सरकाराव आरोखि बेखायनो जोङो बिथांमोननो जोङो होनांगोन आन्दलन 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 लोहाबनानै हिनजावखौ सिन्थाय मोजांखौनो मोनाखिसै आं मिथिबाय खम जारला जाबाय खारलाबाय थानाङो साख्रिबो गैया हाबो गैया न'बो गैया सोर गोसथोनो आंखौलाय सेस मेस गाद्रा गुद्राखौनो लादलाबायनांबाय आं मिथिबाय बैसोआनो थांबाय मोजांबो नागिरनो हाला दा जा लाबाय हिनजावा ना बदलाय जायो ना आवबा लाजायो खम जारला जाबाय बैसोआबो गैखाला दा बे रोखोम जारला लांजोब्बाय आरोखि बे आन्दलनावनो आंहा दा आङो नैबे मा होनो बड'लेण्डखौ जे खुंसिगोन बिथांमोना आं बिथांमोनखौसो बुंनो नागिरबाय जोंनि केन्डिडेटफोरखौसो गाबोनथ' माबाखासिगोन खुंखासिगोन नालाय बावखाला नै 1.5-2 मासनि उनाव खुंखासिगोन अन्नानै बेदलावबादि दाजा आं बुंखानाय जाबाय बेदलावा माखौ होनो बेदलावा जाबाय थोबाय होननो रोङानो मिथिबाय सोबलाबाय थायो माने उनाव संख्रि हैला जानो गिनांगौ सोरजोंबा खुगाव मिथिबाय गोबारलाजोबनांगोन आरोखि गथिखे आं खावलायखानाय जाबाय बेबायदि बेदलावबादि जानो नाङा दिनै नायदो BPFनि मानसिफोर हाबाब रयनाजों माइ हुनायफोरबायदि हुयो सम्पतिखौनो मिथिबाय खालि मटर गारि बिसिनि जोबसै बिल्डिं एकदम बोरै इसिबां मोनो रावबो मोनजाफायाखिसै दा गोसोआव ला इनायै खामायनाय सम्पतियाव इनायै बुथुमनाय सम्पतियाव साव थादेरो इसोरनि साव थादेरो इनायै नोङो एकदम मटर गारि गिदिर लुबाय माबा बायबाय गिदिर न' बां लुबाय नोङो गोथार न'खर दानो हानाय नङा गोजोन न'खर दानो हानाय नङा बेखौ हयथ' बयबो मिथिजोबखायो एसे रायलायखायोना बहाबा गिर्जाफ्रावबो इनायै खामायनाय सम्पतियाव साव थादेरो नोंहा गिदिर न' थाबाय गोथार न'खर गोजोन न'खर नों दानो हानाय नङा सिबु बिसिना बायनो हानो हागौ नोङो उन्दुनायखौ बायनो हायै जागोन दा बे जिनिसखौ खालामनानै दालाथों जोंनि माबाफ्रा मा होनो EMफ्रा लिडारफ्रा आरोखि नङाबा मा लाब जानो मिथिबाय बुंखानाय जाबाय वार्निं होखानांगौ दानो मिथिबाय रायजोआनो राजा नालाय जोंसो रायजो राजासो खालामगोन नालाय बे रोखोम आरोखि आरो बेबायदि गोदाव सोराव दा खालामसै आरोखि आङो नुबाय थायो मिथिबाय क'क्राझाराव थायो नालाय आङो बे रेवदियानि न'आव थाङो मानसिफ्रा सानफाथोलो गेटखौनो खेंना होजाया बाहायबो सोरबा सासेसो दंथारो होननानै मिथिबाय बुंनोबो हाया आंहाथ' गिनांगौ एसे बुंब्लानो सिगुफोर जोमहोनो नागिरो आंखौ मिथिबाय ओरैबायदि सानफाथोलो जि अनखाङो आङो एसेथ' रायदाव हरदोलै मानो फैयामोन मायामोन सेस ओरैबायदि अयनाय बेबायदि खालामजाबाय थानो नांला आरो खालामगोनखौबो आसा खालामथ'वा खारन दानिया नोङो माबा मोनसे
प्रब्लेम जादों माबा मोनसे दरखास्त होनांगौ जादों बाव दों दाउ फानलानानै माइ फानलानानै थांनांगौ बारा दरखार जानाय नंला एबाराव बे रोखोम बिथांमोनहा सालायनो नागिरबाय बावनो मा प्रब्लेम जादों बावनो सम सम माने प्रब्लेमफोरखौ माबाफोर गैया सोरनाबा जब कार्ड गैया सोरबा माबा गैया बेफोरखौ बाहाय बुंनानै लानानै बावनो सल्भ जाजोबसिगोन बे जाहैबाय इउपिपिनि मोजां खुंनाय बोथोरा जाबाय सफैबाय बेखायनो नोंथांमोनहा बेखिनि माबायाव जोङो गोजोननायखौ लानांसिगोन रायजोफोर आङो गोलाव बुंलिया जोङो केन्डिडेटनि माबाफोरखौ जोङो खोनासंदिनि जोबनायाव मुंख्लंफोरखौ आं खुलुमहरबाय जायफ्रा बड'लेण्डनि मिजिं लानानै 5,000 जन जोंनि एनडिपिफोर जोंनि एबसुनि मानसिफोर दावहारुफोर 5,000 जन जोंहा थैबाय बे 5,000 जन थैनायनि बिनिमयाव जोङो मोननाय बे बिटिआरखौ जों आद्रि खालामनो नाङा दा बिथां बै मुंख्लंफोरखौ आङो गोसोखांबाय बे समाव बिथांमोनहाथ' थैलांबाय बिथांमोननि जिउआ मा अबस्थायाव दं बबाव दं आं मिथिला बेखौल' आं इसोरनाव आर'ज गाबबाय जाहाथे इसोरा बिथांमोननो मोजां जायगा होयो सोरगोफुरियाव अरायबो बिथांमोननो जाहाथे इसोरा जोबनो गैयै जिरायनाय जोबनो गैयै रंजानायखौ जाहाथे इसोरा बे मुंख्लंफोरनो होयो बेखौनो आं सानहरबाय आरो मुंख्लंफोरखौ आं खुलुमहरबाय आरो रायजो राजाफोर आङो नोंथांमोननि थाखायबो आं इसोरनाव आर'ज गाबबाय जाहाथे नोंथांमोननि बयनिबो न'खराव इसोरनि बोरा बोहैबोबाय थादों बयनिबो जिउआव इसोरनि बोरा बोहैबोबाय थादों बेखौनो हास्थायनानै आङो आंनि बे सुंद' बिबुंथिखौ बावनो फोजोबनाय जाबाय खुलुमबाय गोजोन्थों